थांनाय 1986 मायथाइनि 3 अक्ट'बराव जन्म जानाय एनडिपि हिसाबै जि 33 इयार्स जोङो संग्राम खालामदोंमोन आरो बे संग्राम खालामनायाव गैयाब्लाबो 5,000सो मानसिफ्रा मुंख्लं जाबाय आरो बे मुंख्लंफोरनि गेजेराव जोहोलाव बांबुरगोरा बसुमतारी बिथाङानो जोंनि गिबिसिन मुंख्लं आरो बिथाङा मुंख्लं बांबुरगोरा बिथाङा बे खायजामाथि ओनसोलनि बोरिगामि बोरिगामिनिमोन ओंखायनो बिथांनि मुङै दिनै जोङो बि बांबुरगोरा बसुमतारीखौ गोसोखांनानै मोनसे जोलुर बादायलायनाय जों थांनाय नैबे अक्ट'बर मासनि 3 अक्ट'आव जोङो गिबि जागायजेनदों आरो बे जोलुर बादायलायनायखौ जों बेखौनो गोसोखांनानै बा बांबुरगोरा जोहोलाव बिथाङा जोंनि 34 इयार्स जि नांबाय बे नांनायाव बिथांनि जि बिहोमा आरो बिथांनि मुंख्लंनि जि आत्मिक जि स्पिरिट बेखौ लानानै जों जिथु नांदों आरो बिथांनि नांनाया जाहाथे जोंनि माहारिनि गेजेराव ओनसोलनि गेजेराव जाहाथे मोनसे बिहोमा जानानै थाथों जौगानायनि जाहाथे मोनसे बिसम्बि जानानै थाथों जों बेखौनो गोसोखांनानै दिनै बे जोलुर बादायलायनायखौ होदों बे जोलुर बादायलायनायनि जि सामलायनाय माने कमिटि बे कमिटिनि आङो आफादगिरि होदों दा बे आफादगिरि हिसाबै बे ओनसोलनि गासै जाखांफुनाय बा खेल मोजां मोनग्रा जोलुर मोजां मोनग्रा फुटबल मोजां मोनग्रा जोंनि मावथि हान्जानि बा गोरों गोराफोरनि जथेस्थ'खिनि आङो हेल्प मोनदों आरो बे सुबुरुन्थाइ मोनदों बिथांमोननि सहाय आरो सुबुरुन्थाइ बेखौ लानानै दिनै आङो दिनैहाय जि जोबथा जि फुटबल बादायलायनाय बे फाइनाल बिसिमलागै सफैनो हाबाय आरो दिनै गिबि जागायजेननाय हिसाबै गिबि बोसोर जागायजेननाय हिसाबै गोबां जेंना आरो जेथोनि गेजेरजों जों बेखौ सामलायनो गोनां जादों अब्लाबो जों मोजां दिनैहाय फ्राय 1 दाननिबो बारा जोङो बेखौ गेलेहोनानै दिनै जोबथा फाइनालाव जों लाबोनो हाबाय ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जाहाथे बि बांबुरगोरा आरो बिथांजों लोगोसे गोबां मुंख्लंफोर दं बिथांमोननि जि बावसोमनाय जि आत्म बलिदान जाहाथे फिउचार जेनेरेसननि थाखाय जाहाथे बिसम्बि जानानै थाथों आरो बिथांमोना जाहाथे जोंनो माहारिनि थाखाय जिहेतु मुंख्लं जादों बेखौ जारिमिन हिसाबै जाहाथे गोसोखांथों नङाब्ला जों बिथांमोननि मुंख्लंफोरनि नामै जुदि बा बिथांमोननि हिस्ट्रि बा बिथांमोननि आन्दलनाव आत्म बलिदान होनायखौ जुदि मोनसे बिसम्बि हिसाबै जुदि लाखिलाङाबा भबिष्यत जे प्रजन्म बा फिउचार जेनेरेसन मानसिफोरा बिथांमोननि बावसोमनायखौ गोसोखांनाय नङा आरो मिथिनाय नङा दिनै बेल' नङा गुबुन बिथिङावबो बिथांमोननि बावसोमनाया जाहाथे माने जोंनि जारिमिनाव माहारिनि गेजेराव जाहाथे अराय थांना थायो जों बेखौ आसा खालामदों जों दिनैहाय जोलुर बादायलायनायजों बांबुरगोरा बसुमतारी बिथांनि जि बावसोमनाय बे बावसोमनायखौ जोङो गोथां हिसाबै जोङो लाखिनो थाखाय सेस्था खालामनानै जों बेखौ दिनै गायसनबाय आरो फैबाय थानाय दिनाव जायफ्रा दिनैहाय बेयाव मोजां गेलेगिरिफोर बा दिनैहाय बे खायजामाथि ओनसोलाव दिनै बृहत बे प्राय बर' ओनसोलबाबो बेवहाय गोबां बिथिङाव जोङो जौगानायखौ नुनो मोनाखै ओंखायनो खेला दुलानि गेजेरजोंबाबो जों दिनैहाय माहारिनि गेजेराव बा बेक्तिगत बिथिङावबो जों थांना थानायनि जिथु सर्स जायो आरो माहारिखौ बा हादरखौ रायजोखौ जों बुहुमनि गेजेराव जों सिनायथिनो हायो आरो बेक्तिगतबाबो बे थांना थानायनि मोनसे लामा जिथु बे मोनो जों स्पर्ट्सनि गेजेरजों जों बेफोरखौ नोजोर होनानै जाहाथे नैबे ओनसोलनि मानसिफोरजोंबो बा नैबे मानसिफोरनि गेजेरनिफ्रायबो जाहाथे फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजाङै माने गेलेगिरि जाहाथे जन्म जायो गेलेगिरि जाहाथे पारगत जानो हायो जों बेखौ आसा थिनानै जोङो बे जोलुर बादायलायनायखौ जों दिनै बेयाव दैदेननाय जादों। बेसेबांसो टिमफोरा बेयाव बाहागो लादों? गासै बेयावहाय 22था माने फुटबल टिम बे बादायलायनायखौ जोङो बेवहाय जगदान होनो हादों आरो जोङो दुखु मोननाय फोरमायो जों दिनै बेखौ फ्राय दृष्टिखौ बारहोनानै लांनो हायाखै गोदान हिसाबै फैबाय थानाय जोङो नेसनेल लेभेलसिमहालागै लांनायनि थाखाय जोङो खामानि मावनो जों सिन्था सरसा खालामदों ओंखायनो फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोङो स्टेटनि गेजेराव बा माने हारिनि गेजेराव बा हादरनि गेजेराव जों लांनो हायो जों बेखौ सेस्था खालामगोन। दिनैनि बे जोबथा
जि फाइनाल गेलेनाय जोबथा जोलुर बादायनाय बेयाव मोननै गोख्रों दोल बे उदालगुरिनिनो मोनसेया डेम्फु FC बा डेम्फु फुटबल क्लाब नलबारि आरो मोनसेया डिमाकुसि अर्गें क्लाबनि गेजेराव जादों मोननैबो गोख्रों दोलो दासिमहालागै प्राय 3-1 सोलिगासिनो दं 3 आरो 1 गलाव बे आवगायबाय थादों 3 गला जोंहा माबाया देरहानानै दङ नलबारि डेम्फु एफसिया आरो माबा डिमाकुसिया दा 1 गलाव आवगायनानै दङ दिनैनि बे गिबि बांबुर गोरा फुटबल टुर्नामेन्ट बेखौ दिनै फाइनाल खेला जादों बेखौ थांनाय 3 अक्ट'बर खालि जागायजेनदोंमोन जागायजेननानै दिनै 22टा टीमनि गेजेरजों फैयै दिनै फाइनाल खेला जाफैदों बे फाइनाल खेलायाव सोर देरहायो बुंस' हाया बिराद मोजां खेला जादों होननानै बुंनो हायो आरोबाव गोबां रायजो राजाफ्रा बेखौ नायनानै गोजोननाय मोनदों आरो आं न'खरनि हिसाबै आं बेखौ बुंनो सानदों जे आं गावहा जेबो बिहोमा होनो हायाखैब्लाबो दिनैहाय खायजामाथि बरसाजार बड' इउथ क्लाबनि दैदेननायाव दिनैनि बे जिथु बांबुरगोरा टुर्नामेन्ट बे बांबुरगोरा फुटबल टुर्नामेन्टनि बादायनाय जोलुर बादायनायखौ दैदेननायनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय लोगोसे दिनै NDBनि सानसे समनि मा होनो हम सेक्रेटारि बिथां M गेरेमा बे समाव M गेरेमामोन बिथां रुजुग्रा मोसाहारि बिथाङा दा नैबे गोदान माबा टुर्नामेन्टनि कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट बिथाङा दा बिथांखौ आङो बिथांनि जिथु बिहोमा होदों बिथांनि थाखाय दिनैनि बे खेलाया जाफुंदों बेनि थाखाय आं बिथांखौ साबायखर होनांगोन बिथांनि जिथु नाजानाय बे नाजानाया जिथु सिमांमोन बे सिमांखौ बिथाङा जाफुंहोबाय आरो आं न'खर हिसाबै बिथांनि बिथांमोननि जिथु खामानि जिथु दैदेनदों बेखौ आङो गोजोननाय बावहरबाय लोगोसे आं न'खरनि हिसाबै फंबाय आंनि बे फंबाय असे जायोमोन बांबुरगोराया थांनाय 1986 3 अक्ट'बर खालि जिथु आफाद दादोंमोन बे आफादाव बिथाङा सासे चिफ इन कामान्डार हिसाबै बिथाङा दंमोन खिन्थु दुखुनांथावै बोसोरनैनि उनावनो 1988नि 14 सेप्तेम्बराव बिथाङा जिउ गोमादों बिथांनि जिउ सुंदुआ बेनोमोन जे बिथाङा गावनि आफादनि खामानि लानानै रौताथिंजाय थांदोंमोन बेवहाय गुबुन गुबुन आफादफोरनि गेजेरावहाय मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जानायनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव मोनसे गाज्रि जाथाय जानानै थाङो जि जाथायाव माने दिनै बांबुरगोराजों लोगोसे गासै 17 जन सोद्रोमाफोर दङमोन बिथांमोना गासै जखम जाजोबदोंमोन खिन्थु बेनि गेजेरावनो बांबुरगोराया बे जायगायावनो मुंख्लं जादोंमोन बेनिखायनो बिथांनि जिथु हारिनि सायाव मावबोनाय जिथु सुप्रिम सेक्रिफाइसमोन बे सुप्रिम सेक्रिफाइसखौ दिनैहाय रायजो राजानि गेजेराव बिथांनि जिथु सेक्रिफाइस खालामनाय बेखौ रेकगनाइज होनायनि गेजेरजों रायजो राजाखौ मोनसे गोसोखांहोनो थाखाय दिनैनि बे फुटबल बादायलायनायनि गेजेरजों गोसोखांहोलायनो थाखाय नाजानाय जादों ओमफ्राय बेखौ आङो प्रत्येक बोसोरावनो जाहाथे बे जोलुर बादायनायखौ खालामलांनो हायो बेखौ आंहा गोसो फोथायनाय दङ मानोना जोङो जोंनि मुंख्लंफोरखौ जुदि जोङो मान सनमान होनो रोङाब्ला जिहेतु मोनसे जाथिया थांनानै थाया होननानै बयबो बुङो थिग बेबायदिनो जाहैनो हागौ जुदि जोंनि गेजेराव जोंनि मावथिफोरखौ जुदि जों मोजां रेकगनाइज होआब्ला मोजां अननाय सिबिनाय जुदि होनो रोङाब्ला आं बेखौ सानो बेनिखायनो आं सानदों दिनैनि जिथु फुटबल बादायनाय बेखौ होनाया खोब मोजां जादों आं न'खरनि बिदा हिसाबै गोजोननाय मोनदों आंबो आफादावनो दैदेनबोदोंमोन बेबायदि हिसाबै आंहा बिनि सायाव मोजां मोननाय दङ गोजोन्थों